सैमाया sebindas masa dia halaman rumah. Hello guys, खुलुमबाय गासिखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबाय लोगोफोर दिनै जोंहा माइ नादों आरोना नै आं दायो बेयावहायनो दंफैयो फोथारावनो नादों न'आवबो जायगा गैया नालाय बेखायनो फोथारावनो नादों आरोना ओमफ्राय जिगाबाथ' आरो लांखागोन नालाय बिसोरो जिगाबनि माइ हाग्राफोराव लांखागोन जिगाबखौ जोङो मोननाय नङा बे फोथाराव नाबाय नै बे माइ बस्ता हमग्रायानो लांगोन जिगाबखौहाय बिसोरनो हादों आरोना जोंहानि माइखौहाय नैबे माइ नागासिनो लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्लाथाय अन्नानै जोबजासिम नायलांदो जोबजासिम Màu mana? Màu mana? Màu đi. Ya. नै माइ लामफैबाय जोंहा फोथाराव दुङाव सान्दुं नाङाना ओंखायनो फोथाराव लामफैदो न'आव सायहा सान्दुं नाङा मेंबाय बे सान्दुं गोसा फोथाराव जा टांखा सान्दुङा फोथारावबा सानसेयावनो रानखायो आरोना खेबसेनो नायग्रा सान्दुं गोसा सायाव ज'यैनो दाबोदो बिरा बोरैबा थब मोनजोबदो नै एम्फौ जानाय माइया दाबो हायाखै गैला इयो एम्फौआ जाजोबबाय नै फिथाइयानो थाइसेबो गैला इयाव सायाव बोस्रोजोबखानाय बोस्रैना अख्लायो खोमा जायोबो खोमा हानायानो हाखाङाखै बेलेगफोरा न'आवबो हानो खमाय गैया लायबावनो हागोन दे नावद्राबो लाबोखा ओइ फिसा फिसाखौ लाना फैयो आं इखौ माबानि एसे गुवार खालामनानै नायनि दै बथल लाफा माइ लामांदो नै लोगोफोर नावद्राबो लाबथाङासै आरोना ओमफ्राय आथिंजोंनो माबानांबाय गाखावनानै फोनांबाय नावद्रा लाबबा आरामसे बिलिरनो हायो आरोना Nuwi maya
गाखोबावो नामा माइ लाबोनायनि थाखाय लामांदो याव नैलायबावबाय हेरे डिस्टार्ब खालामनाङा नै लोगोफोर माइखौबो लायबावबाय आरोना खम जानायखाय ओमफ्राय नावद्राखौबो लाबोफाबाय नै नावद्रादो आरामसे समान बिरनो हायो आरोना ओमफ्राय उनावहाय आथिंजों गाखावबानो जासिगोन फार्स्ट बिरनायावहाय नावद्रादो मोजां बिरनानै बोनानै होनो हायो नै बेखिनियाव सायहानो जनो जि मोजांखा बार नांदो गुसुनो सान्दुआव थानानै इयाव आराम मोनफैलायदो आरोना सायहानो गुसुनो ओइ माइ आथिङाव लामदो दसे दसेनो गाखावनांगौ आरोना होमबानिया थाबनो रानो सान्दुआ जा गोसाखा बेटा बेटि मा गेलदो दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर नेक्स्ट गोदान भिडिअजों लोगो मोनफिनलायसिगोन बाय बाय